I would like to ask a few questions to you, sir. How do you conduct? How do you organize this program, and do you conduct the program at the congregation? So, what kind of programs are there? We have a youth committee. Youth committee name we call the DCYC or whatever second youth committee. We call all the members. We make it gather and together in the particular places where we organize the program. And after coming over here, by observing the location and calculating the family members, according to family members, we form the groups, and after that, after forming the groups, we come to the church and the sharing each other how to conduct and how to go in particular churches. And after forming the groups and all, we send them, and they will go to the particular place where we assign them, and they will go to माजानायखौ मिथिबो जोबनाय बादि इसोरा इच्छा जादोंमोन बिसोरनो मिथिहोनो गुबुन जातिफोरनियाव बे माजानायनि समायनायनि गोनां गेदेर जानाया मा होननानै बियो नोंसोरनियाव ख्रिस्ट बेनि मानिया जाबाय समायनायनि खरसा साफ्रोमनोबो ख्रिस्टखौ मिथिहोयै बिनि आखलखौ फोरोङै जोङो ख्रिस्टनियाव साफ्रोमखौबो गुरगनाय खालामनानै बिनियाव लाबोनो हानाय बिनि थाखाय आङो ख्रिस्टनि आंनो होनाय बोलोखौ बाहायनानै जायनि बोलोआ आंनियाव मावो बिजोंनो आङो सैसोनानै जुजियै मावो मानोना आङो इच्छा जायो नोंसोरो मिथिनाय बादि नोंसोरो आरो लाउदिकियायाव थानायफोर आरो आंखौ मोखांजों मोखां नुज्लायै मानिफोरनि थाखाय आंहा बेसेन गेदेर
जे प्रार्थनाया मा जिनिस जों बयबो प्रार्थना खालामो खायफा गोलाव प्रार्थना खालामो खायफा गुसुं प्रार्थना खालामो खायफा प्रार्थना खालामनानै उत्तरफोरखौ मोनो किन्तु खायफाने समय नाङो किन्तु एन्सारफोरखौ मोननो हाया बिनि गोबां रिजनफोर दं बिनि गोबां खारनफोर दं जायनि थाखाय जोङो प्रार्थना खालामब्लाबो जों बे प्रार्थनानि उत्तरफोरखौ मोननो हाया जिशु ख्रिस्टआ मोनसे उदाहरणसो बियो खुद प्रार्थना खालामोमोन माकि जिशु ख्रिस्टनि बिफाया अर्थात ईश्वरा माने प्रार्थना खालामामाथि माकि जिशुनो पावार होनो हानाय नङामोन निश्चय हानायमोन किन्तु दिनै मा जिशु ख्रिस्टआ गावनि बिफानाव प्रार्थना खालामनांगौ बेनो जेन'किना जों जिशु ख्रिस्टनि बायदि बिनि थोननाय बिनि मावनायफोरखौ जों जेन' सोलोंनो हायो आरो जेन' जों मिथिनो हायो आरो बेबायदि जों जेन' खालामनोबो हायो बिनि जुनैनो जिशु ख्रिस्टआ दिनैनि बे बाइबेल भाषा मोनसे उदाहरण माने जिशु ख्रिस्टआ जेरै प्रार्थना खालामदों थिग नोंसोरबो बेबायदिनो प्रार्थना खालाम जोंबो गोबां प्रार्थना खालामो किन्तु जोंनि प्रार्थनाफ्रा सेल्फिश प्रेयार माने जों खुद गावनि थाखाय प्रार्थना खालामो गुबुननि थाखाय जों परवा खालामा बिनि जुनैनो जोंनि प्रार्थना खालामनायनि उत्तरफोरखौ जों मोननो हाया मानोना ईश्वरा लुबैयो जे जोंनि प्रार्थना खालामनाया बिनि इच्छा बायदि जानांगौ आरो बे प्रार्थना खालामनाया जुदि बिनि इच्छा बायदि जायाब्ला जोंनि प्रार्थना खालामनायनि फल जेखौ आं होननो सानो मोनसे दंफांखौ गायला जुदि बे दंफांखौ गायनानैनो बे समावनो जों जुदि फिथाइफोरखौ मोननो लुबैयोब्ला बेखौ जों मालाबो मोननो हाया बेनि थाखाय धैर्य हमनांगौ दङ बेखौ जोथोन लानांगौ दङ बेखौ बेरा होनांगौ दङ जेन'किना बेखौ मोसौ बोरमाफोर गुबुन जिनिसफोरा जेन' पशुफोरा बेखौ जानो हायै बायदि थिग जोंबो माने जेला जों प्रार्थना खालामनाय जोंनि जेन' पवित्र आत्माया जोंखौ बेंनानै दोनो आरो जों माबे समाव माबायदि बिषयाव प्रार्थना खालामनाय आं धापे धापे खोन्थालांनाय आं एसे गुबुन स्टाइलनि मेसेज खोन्थायो बेनिखायनो आङो खावलायदों आरोखि नोंथाङा एसे धैर्य हमनानै खोनासं फार्स्ट टाइम आं बुंनो सानो व्हाट इज प्रेयार प्रार्थना मा जिनिस आंबो मोनसे नोट तैयारि खालामदों आं लिरदों जे प्रेयार इज कम्युनिकेशन विथ गॉड माने आं प्रार्थना खालामो बे प्रार्थनाया जाहैबाय आं इसोरजों रायलायो माने आंनि जुदि लोगोफोर थायोला दानि आधुनिकनि जोहोलाव सिख्लाफ्रा जेरै बेबायदि एन्ड्रइड मबाइलनि जुदि बेटारिफ्रा एकदम ल' जानानै थायोला जानो बिथिं सुखुवा उन्दुनो बिथिं सुखुवा मानला बिसोरनो फेसबुक वाट्सएप बेबायदिनो गुगल सार्च खालामनांगौ गोबां भिडिअफोरखौ नायनांगौ एन्टारटेनमेन्ट जोंनि जे मस्ती खालामो बेबायदि जोङो समय बिथायो जुदि आंनि सासे सोरबा आंगो लोगो थायोला बेखौ आं जुदि मोजां आरो गाज्रि आं बिखिनिफ्राय जुदि मिथिनांगौब्ला फार्स्ट टाइम आं बेखौ कल खालामो जे नों माबोरै दं मा खालामदों माहाय दं दा नोंनि परिस्थिति माबायदि नोंनि न'खरा माबायदि अबस्थायाव दङ बेनि थाखाय जों फन खालामो फन नाम्बार बुक खालामला लोगोजों जों रायलायनो हायो नाथाय इसोरजों रायलायनायनि थाखाय कोनो लामा गैया ना मबाइल नाम्बार दं ना लामा दं ना गारियाव गाखोनानै देखा खालामनायनि बिदि जायगा दं जेबो गैया किन्तु इसोरा नोंथांनि गोसोआव दं आङो जेब्लायबो उदाहरण होयो बे न'खौ जों बायदि मानसिफोरसो बानायदों जों बायदि मानसि बे न'फ्रा नायदो गाज्रि खुन्थियाजों बानायनायनि थिन होदों नाथाय इसोरा बे मण्डलियाव थाया होनदों नोंथांनि गोसोआवसो थायो मानोना देयर इज बट वन टेम्पल इन दिस वर्ल्ड दिस टेम्पल इज द बॉडी ऑफ मैन माने कथा जाबाय बे बुहुमाव मोनसेल' मन्दिर दङ आरो बे मन्दिरानो जाबाय नैबे थारमाने नोङो बेनि थाखायसो प्रार्थना खालामनांगौ आरो जों प्रार्थना खालामो प्रभु आं एमनबायदि जेन' गियान हो जेन'खि आं गियानि जानो हायो जों प्रार्थना खालामो प्रभु आं एमनबायदि रोजगार खालामनायनि थाखाय लामा दिन्थि जेन'खि आं माहाजोन जानो हायो आंनि जेन' न' बांफ्रा एकदम टाइल्स लुजानाय जायो बेफोरबायदि प्रार्थना खालामनायफ्रा नंखायसो माने बे इसोरा बेबायदि लुबैया जों मिथिगौ ना जे जिसुनि बिफाया सम गोरिबमोन अब्ला जों बे संसाराव थानाय मानसिफ्रा माबोरै धोनि जानो लुबैयो जिसुनि बिफाया मिस्ट्रि मावोमोन अब्ला दिनै जों माबोरै माहाजोन जानो लुबैयो तारमाने जों जेलानिखि प्रार्थना खालामो अब्ला जों गावनि थाखाय प्रार्थना खालामो बेनो जों इसोरजों रायलायो मानि जुनै जोंनि आत्मिकनि डेभलप जानायनि जुनै माने प्रेयार इज द एक्सप्रेशन ऑफ आवर इनर स्पिरिचुअल नीड्स जोंनि आत्मिकनि जे नांगौफोर बे नांगौफोरखौ प्रकाश खालामो जोंनि प्रार्थनाया माने जों प्रार्थना खालामो हे प्रभु आं जेन' नोंनि सासे नंगौ बिसि जानो हायो प्रेक्टिकल जानो हायो आं सासे नोंनि प्रकृत सन्तान जानो हायो बेबायदि प्रार्थना माने जोंनि आत्मिकनि जे नांगौफोर बेनि थाखाय
जोङो प्रार्थना खालामो through prayer we can find strength of spirit guidance wisdom joy and inner peace मा मोननो जों प्रार्थना खालामला जोङो आत्माखौ बोलो मोनो आत्मा जेरै दहाय सिना माने नानिया जेलानाखि गान जामामोन आंनि बे थमनफोरा गसंजोबा मा खोथा जाबाय बिनि बे गान जामाय आंनि गोसोआव एटाक खालामदों जेलानाखि आंनि गोसो सिङाव एटाक खालामदों आंनियाव बे गाना एकदम गोजांस्रु होदों तारमाने जाबाय बिनि गाननि रावफ्रा आंनि गोसोआव सौदानानै खामानिफोरखौ मावदों बेबायदिनो जेला नोंथाङा नाखि प्रार्थना खालामो बि जेलानाखि प्रार्थना खालामनाय नोंथाङा मोनसे आत्मानि क्षमताफोरखौ मोननो हानाय नोंथाङा गियान मोननो हानाय गान खननो हानायनि प्रार्थना खालामनायनि मोजां न'खर खुंनायनि खायफा खायफानि गोबां धन सम्पति थायो खिन्थु न'खर खुंनो हायाखै खायफानि गोबां फैसा थायो खिन्थु बे फैसाखौ माहाय जों बेबहार खालामनाय बेनि थाखाय जोंनि गियान बुद्धि गैया जायो बिनि जुनैनो जेला जों प्रार्थना खालामो बेबायदि प्रार्थना खालामब्ला जोंनाव बे गियान जोंनि आनन्द आरो जोंनि आत्मिकनि जे शक्तिफोर बेखौ जों मोननो हायो चलो जों होमब्ला एसे बाइबेलफोर फरायदिनि डेभिडआ माबायदि प्रार्थना खालामोमोन बेखौ जों नायनि गीतफोरनि 138 नि 3 गीतफोर Psalm chapter 138 verse 3 गीतफोरनि 138 बिनि 3 वो होनदों जाहैबाय when I called to you for help you answered me and gave me strength बेबायदि खोथा होनदों आं जेला नोंखौ आंनि नांगौनि थाखाय आं नोंखौ गाबज्रिदोंमोन बे समाव नों आंनि बिनायफोरखौ खोनासंदों आरो नों आंनो बोलो होदों गोहो गोनां खालामदों किन्तु बेयाव मोनसे जिनिसखौ नायनांगौ जे बे मा खामानि मावोमोन जायनि थाखाय इसोरा बिनि खोथाफोरखौ खोनासङोमोन डेभिडआ प्रार्थना खालामनानै उत्तर मोनोमोन आरो जों बायदि आं बायदि इलियासआ जुदि प्रार्थना खालामोब्ला इसोरनाव थामिन मोना मा कारन जानो हागौ दाहाय नायनोसै अब्लानाय दायुदा होननो जाबाय आं जेला इसोरनाव प्रार्थना खालामोमोन आं जेला बिखौ गाबज्रियोमोन बि आंनो पावार होयोमोन बि आंनो क्षमता होयोमोन नायदो बिनिफ्राय फिलिपियारिनि 4:6-7 वो मा होनदों फिलिपियारिनि 4 अध्याय 6-7 बंदम डोंट वरी अबाउट एनीथिंग जे कोनो विषयनि थाखाय नोङो जिंगा दासि but pray नोङो प्रार्थना खालाम and ask God for everything you need माने नोंनि जा दरकार बिनि थाखाय नोङो इसोरखौ गाबज्रि बिनो प्रार्थना खालाम नों बिनो बुं always giving thanks for what you have नोङो जा दं बेबायदिबो जानो हागौ जे हयतो आं लेखा रोङा आं गरिब जानो हागौ आं हयतो मोजां न'आव उन्दुनो हाया आं हयतो बोथै 2 बेलाबा जानो हायो गुबुनफ्रा 3 बेला जायो जेलानाखि बाग सुखा बारे हयतो आं एमनबायदि न'आव थायो आं गिनायजों जाबजों एमनबायदि सानलायलाङो आंनि बोदा बे संसाराव रावबो गैया गैखाबो मानोना आंनि जेलानाखि समस्या जानाय बे बुहुमाव एमन कोनो मानसि गैया जे आंखौ हेफाजाब खालामनो हायो रावबो गैया आंनि दुखुखौ रावबो मिथिनाङा आं जानो मोनदों आंनि फिसाया लोमजादों आंखौ डाक्टारनाव लानांगौ सोर मदद खालामनाय मोनसे उदाहरण होनि आं जोङो हयतो मण्डलीफ्राव सोरबा लोमजाला फैसा होयो ना होया बेखौ आं मिथिया किन्तु मोनसे टीआईसी मण्डलीनि घटना खोनानोसै बिसोरो मा खालामो बिसोरनि मण्डलीयाव सोरबा जुदि माहाजन थायो गरिब थायो बिसोरनो 1000 टाका बिसोरो दान होयो जे नोङो भाई बेजों एसे चिकित्सा खालाम किन्तु दानि खोथा जाबाय धरो बे लाइना बयबो ख्रिस्टानसो गेजेराव जुदि हिन्दु थायोला बिनि न'आव जुदि सोरबा लोमजायोला माखि बिनो होनो हानाय होनो हानाय बिसोरो बे हिन्दुनोबो होयो माने बिसोरथ' गेजेराव फैनानै इसोरनि बाथ्राखौ खोनासङा किन्तु आं दान होनायजों बेखौ मिथिहोनो हायो ख्रिस्टानफोरा बेबायदि जायो बिसोरो मानसिखौ दान खालामनो हायो बिसोरो संसाराव मोनसे बातिफोर बायदि खोमसियाव स्रां होयो थारमाने बिसोरनि आखुथायफोरा मोजां बेबायदि जेलानाखि बिनि गोसो सिङाव जेलानाखि बे जिनिसा आंखौ जेरै गानाखौ एटाक खालामदों बेबायदिनो बे जिनिसफोरा बिनि गोसोआव एटाक खालामा बे सानसे साननाय दिनै आं खुद डिसाइड लाबाय जे आं ख्रिस्टान जानायसै आं बेप्टिजम लानायसै बेबायदि जोङो लाबोनो हायो मोजां खामानि इसोरनि प्रशंसा जादों बेबायदिनो जे आंनि जा दं बिनि थाखाय आङो इसोरखौ धन्यबाद खालामनांगौ आंनि थाखाय गिजि गम जानो हागौ आं धरो मोजां गाननो हायाखै आं धरो जानो मोनाखै आंनि धरो न'खराव थाखा फैसा गैया थेवबो आंनि जा दं बेजों आं धन्यबाद होनांगौ बिनिफ्राय जाहैबाय
because you belong to Christ Jesus मानोना नोङो जिसु ख्रिस्टनावसो थायो माबोरै थायो जेला जोङो बाप्तिस्मा लायो अब्ला जोङो जिसु ख्रिस्टनि सासे चेला जानो हाबाय माने सोरगो रायजोआव हाबनायनि थाखाय अधिकार जानो हाबाय जेरै जुदि सोरबा साख्रि मावनांगौब्ला बिए स्कुलाव सिगां पास जाग्रोनांगौ बिए डिग्री अर्जन खालामनांगौ बिनाव सार्टिफिकेट थानांगौ लेखा थानांगौ नों लेखा फरायदों दा नों बे खामानि मोननायनि थाखाय जग्य ठीक আছে नोङो दा हाबनो हागौसै माने बेबायदि प्रसेस जे आं जुदि जिसु ख्रिस्टनाव थायोब्ला होमब्ला जिसु ख्रिस्टनि गासै खामानिफोरखौ आं मावजोबनांगोन बेनो ओमफ्राय नायदो God's speech will stand guard over all your thoughts and feelings माने जाबाय आं जेलानाखि बेबायदि प्रार्थना खालामबाय बे समाव बिनि आत्माया आंनि सारिगिदिं गार्डफोर बायदि जायानाखि बेङो जेरै जों गेदेर गेदेर न'फ्राव नुनो मोनो गार्ड थायो गेदेर गेदेर कलेजफ्राव थांला गार्ड थायो गेटजों हाबहोआ थिग बेबायदिनो पवित्र आत्माया जोंखौ गार्ड खालामबाय आरो आंनि हरेक साननाय आं अनुभव खालामनाय गासैबो बिषयाव बिनि आत्माया आंखौ हेफाजाब खालामबाय जेन'खि आंनि साननायाव गाज्रि साननायफ्रा जेन' फैया जों बेखौ मिथिनो हाबाय अब्ला नायदो आं बुंबायमोन जे प्रार्थनायाव जों इसोरजों रायलायो आरो जों जेब्लानाखि प्रार्थना खालामो जोङो जोंनि आत्मायाव बोलो मोनो गोबां गियानफोरखौ मोनो जोंनि गोसो सिङाव जों आनन्दफोरखौ मोनो बिनिफ्राय नायदो जोंनि प्रार्थनाया अनेक धरननि जानो हायो प्रेयार मे बी लंग और शॉर्ट माने प्रार्थनाया गोलावबो जानो हागौ गुसुंबो जानो हागौ alone or in a group नों हारसिंबो प्रार्थना खालामनो हागौ ग्रुपबो प्रार्थना खालामनो हागौ जेरै जों बयबो बिबाय बे ग्रुप प्रार्थना जाबाय आरोखि आं जेला न'आव प्रार्थना खालामनाय बे आंनि alone आं हारसिं बो प्रार्थना खालामनाय बिनिफ्राय नायदो बो होनदों but it should be a true communication with God and not done for public recognition माने खोथा जाबाय नों जे प्रार्थना खालामो नोंनि प्रार्थना खालामनाया जेन' खालि दिन्थिफ्लाग्राफोरबायदि जाया नों जेला प्रार्थना खालामो नोंनि प्रार्थना जेन' सैथो जायो माने नों गोसो सिंनिफ्राय प्रार्थना खालामनो हायो माने जोंथ' खालि सा साधारण प्रार्थना खालामो आमेन बुंबाय बास शेष किन्तु बेबायदि प्रार्थनाफ्राव आं जेलानाखि प्रार्थना खालामो एकदम गोसो मोदोम जिउ होनानै खायफाफ्रा प्रार्थना खालामब्ला माबायदि जायो प्रार्थना खालामदों ओरै माबा मोनसे गोग्लैदों बे खोनाबाय होमब्ला बेयो आमेन खामानि बरनाय जायो बो माबाफोर गोग्लैदोंमोन दहाय प्रार्थना खालामनायाव खोनाला तारमाने कि नों प्रार्थना खालामदों थिकै महर मक्सिदों गुस्थिजों खोदोर खालामदों किन्तु नोंनि गोसोआ आरो फारसेथिङै दं बेबायदि जोङो जुदि प्रार्थना खालामोब्ला कोनो लाब गैया जोङो गोलाव प्रार्थना खालाम गुसुं प्रार्थना खालाम कोनो समस्या गैया सोरबा जुदि होनो जे गोलाव प्रार्थना खालामनाया अननाय आं दाहाय बाइबेल बास दिन्थिनाय जे अननाय नङा होननानै माने गोलाव प्रार्थना खालामनांगौ गुसुं माने नों जेरै हायो माने रायलायनाय जाबाय इसोरजों बेनिफ्राय जोङो नायनि आं होननो नागिरदों जे जों जेलानाखि प्रार्थना खालामनाय मा बिषया जोंनि प्रार्थनायाव थानांगौ दा आं बुंबायमोन जे माने प्रार्थनाया गुसुंबो जायो गोलावबो जायो हारसिं जायो ग्रुपआवबो जायो किन्तु जों जेलानाखि प्रार्थना खालामनाय बे प्रार्थनानि स्टाइला माबायदि जानांगौ एक एक्सप्रेशन अफ फेथ एंड ट्रस्ट इन गॉड आंनि फोथायनायखौ आङो मा खालामनांगौ प्रकाश खालामनांगौ आरो आं इसोरनाव फोथायनांगौ बिनिफ्राय बे प्रार्थनाजों लोगोसे कन्फेशन अफ आवर सिन्स माने आं गावनि पापफोरखौ स्वीकार खालामनाय जेरै नतुन नियमाव सानैनि उदाहरण होदों जुदि दाहाय बे बाइबेल फना फैला आं बेखौ खिथानोसै 2 नाम्बार जाबाय आं जेला प्रार्थना खालामनाय 1 नाम्बार आंनि फोथायनायखौ आङो प्रकाश खालामनायजों लोगोसे आङो इसोरनाव भरोसा खालामनाय आंनिखौ फोथायनाय बुंनाय ओ आफा आं नोंखौ फोथायो बेनिफ्राय आं पापी माने रावबो धार्मिक गैया दै बयबो पापी गोजा बाइबेलनि अनुसारै जोङो पापीखाय जोङो गावनि पापफोरखौ स्वीकार खालामनाय बेनिफ्राय प्रेज अफ गॉड्स माइटी डीड्स माने इसोरनि जों प्रशंसा खालामनाय बिनि जों बहुत खामानि मावनायफोर बिनि बहुत मा खामानि मावनाय दाहाय जों नायनोसै बेनिफ्राय जों थैंक्सगिविंग फॉर ऑल द गुड थिंग्स वी हैव रिसीव्ड माने जों जे जिनिसफोरखौ जों ग्रहण खालामदों सोरबा हयथ' लोमजादोंमोन फाहाम जाबाय बियो बिखौ धन्यबाद होनांगौ सोरबा हयथ' परीक्षा होनो थांदोंमोन लेखा फरायाखै बोरैबा लिरनानै फैदों बियो प्रार्थना खालामदों हे प्रभु आंलाय आन्दां लिरबोबाय
बे एग्जामिनारखौ नों एमनबायदि खालाम जेन बिना बियो आंनो पास मार्क होयोबो जुदि नोङो नंगौ भाबे प्रार्थना खालामोब्ला इसोरनाव जेबो असम्भब गैया सोरबा इन्टारभिउ होनो थांदों प्रभु गोबां मानसिफोर दं सायख'जानायाबा सासेबान नोङो जुदि आंखौ सायख'योब्ला बेबायदि प्रत्येक जननि जिबनाव माबा ना माबा मोनसे नोंथांनि जिबनाव इसोरनि महत खामानि मावनायफोर दं बेनि थाखाय धन्यबाद होनांगौ बेनिफ्राय जों डेडिकेशन टू सर्व गॉड एंड अदर्स पीपल माने जों शुद्ध खाली गावनि थाखाय डेडिकेट खालामनानै लाब गैया माने गावखौ खाली इसोरनो गथायनानै कोनो लाब गैया जेखौ आं बुंनो नागिरबाय बे मण्डलीनि मानसिफ्रा तो सामने आने बे जीसीवाईसी नि सेंग्राफ्रा दे बेसे फैयो जोंनि समानि जाहोने गोबां खस्थ' जायो होननानै बेबो साननो हागौ जोङो जेरानो मोनले हरत्रि सान्त्रि दै गुसु मा गला बारा मानजिनांगौ मा मानजिनांगौ जाहोनांगौ बे होनब्ला जानायले बेखौ होनब्ला नोंथांनि डेडिकेशन लाइफ जायाखसै नोंथाङा जुदि आंखौ ओंखाम जाहैला सानदे इसोरखौ ओंखाम जाहोनाय बे जीसीवाईसी नि सेंग्रा सिख्लाफोरखौ नोंथाङा जुदि जाहैला सानदे इसोरखौ जाहोनाय जाबाय बेबायदिनो माने दिनै बे जीसीवाईसी नि थानाय जोहोलाव सिख्लाफ्रा नोंथांनि मण्डलीयाव सोर बिमा बिफाफ्रा माबोरै दं बेखौसो नायनो बिसोरो दिनै भिजिट खालामदों भिजिट खालामनाय माने एसे नायखावहैनाय एसे गाग्लिहैनाय बेबायदि जायो थारमाने जों गोसोनि खोथाफोरखौ मालाबो दिनै देवबारनि उनाव जों जुदि समबारनिफ्राय शनिबारसिम बेबायदि न'खरफोराव हौवाफ्रा अनज्लायनानै गोरोबनानै थानो हानायनि बेबायदि हौवाफ्रा बोरखौ नुनो मोनो जे बोरजों नोंनि आशीर्बादजों हौवाफ्रा बिसोर अनज्लायनानै खौसेथि गोरोबनानै बिसोर थानो हानाय बायदि हौवाफ्रा इसोर माना नोंनि गोथां बिजाबाव डेभिडनि 127:1निफ्राय नोङो डेभिडनि जिउजों बुंदों नोङो इसोरानो न'खौ लुवाबा न' लुग्राफोरनि न' लुनायाव बां जाबां दिनै नोङो जोंनि गोसो अन्तरखौ जोंनि न'खौ नोङो लुवाब्ला जों सुबुंफोरनि न' लुनायाव बां जाबां आफा इसोर जोंनि गासैबो साननायफ्रा हलाय जोंनि मिजिंफ्रा हलाय जायो बेनिखायनो गासैबो नोंनि गोसो बायदि जाथों दिनै जीसीवाईसीआ जे थांखिखौ लादों आफा इसोर बे मण्डलीनि समस्याफोरखौ हौवाफ्रा गासैखौबो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों समाधान खालामो बियो जोंनि गोसो बायदि नङा नोंनि गोसो बायदिसो बेनिखायनो गोबां समस्यानि सुबुंफोरखौ नोंनियाव गथायबाय साफ्रोम सुबुंफोरजों नोङो लोगोसे थादो आरो बिथांमोननो फाहामथाय होनो जायफ्रा दिनै मेगन नुवा आफा इसोर हौवाफ्रा बे बिथाङा न'खरखौ दैदेननो गोबां गोब्राब जाबाय बिनि न'खरनि समस्याखौ नों मिथिगौ नोङो बिथांनि न'खराव गावनो बेंदो आरो गावनो दैदेनदो जाय उन्दै गथ'आ दिनै लोमजानानै दङ आफा इसोर गोबां समनिफ्राय बिमा बिफाफोरा दुखिया बिनि थाखाय हौवाफ्रा गाबदों बिमा बिफाफ्रा दुखुजों मोदै गदों दुखुनि मोदै बेखौ नोङो गावनो मिथिगौ आफा इसोर नोङो बिथांमोननो फाहामथाय होदो जायफ्रा बेबायदि बिसिनायाव गोलैसोनानै दङ बिथांमोना दिनैनि सानाव सानदों आफा आंबो बेबायदि गोथार मन्दिराव थांनानै इसोरखौ खुलुमगौमोन इसोरखौ बाख्नायगौमोन नाथाय बिसोरो बे सुजुग समखौ मोननो हायाखै बिथांमोननि थाखाय जों नोंनियाव गथायदों बिथांमोननोबो बेबायदि सुजुग समखौ नोङो होदो बिथांमोननि गाबखांनाय गोसोखौ नोङो गावनो मिथिगौ आफा इसोर बिथांमोनखौ नोङो नायहरदो आफा इसोर बे मण्डलीनिफ्राय जेसेबां बेबायदि ब्लेक साइड जानानै थानाय सुबुंफोर दङ नोंखौ मिथिनानैबो मिथियै बायदि जानानै थानाय सुबुंफोर दङ बिथांमोननि थाखाय जोङो नोंनियाव गथायदों आफा इसोर बिथांमोनखौ नोङो बानजायदो बिथांमोनखौ नोङो दैदेनदो आरो गोबां बे मण्डलीनि हौवाफा इसोर न'खरनि मावथि न'खरनि दैदेनगिरिफोरखौ हौवाफा इसोर न'खर सेवाफोराव दिनै हौवाफा थानायफोरखौ जोङो बांसिनाव इउथ कमिटिनिफ्राय जे बिजिरखौ खालामदों बेयाव हौवाफा लोगो लाज्लायनायखौ जोङो मोननो हायाखै दिनै जोङो नोंनियाव गथायदों दिनैनि आर'जनि गेजेरजों जोङो बिथांमोना इयुनाव बेबायदि लोगो लाज्लायनो हानाय बायदि नोंनि थाखाय दसे समखौ होनो हानाय बायदि बेबायदि हौवाफाफोरखौ नोङो होदों आफा इसोर दिनै नोंनियाव गथायदों गोबां जोंनि संसारा जोंखौ बेस्थ' खालायदों नाथाय बेफोर गासै बेस्थ' जानाया बेफोर गासै समा नोंनिनो होनायसो आफा इसोर बेनिखायनो बेबायदि मोनसे लजिक बेबायदि मोनसे बाथ्राखौ जिउआव बुजिनानै लानानै नोंनो सम होनो हानायनि बेबायदि बोरखौ नोंनो होदों दिनै जोङो नोंनियाव बे मुगायाव गथायदों आफा जाय बिथाङा दानो बे समावहाय प्रेगनेन्ट अबस्थायाव दङ आफा इसोर बिथांनि गथ' सालायनायाव नोङो लोगोसे थादों बिथांनि गोग्गो देहा होदों लोगोसे जाय बिथाङा दिनै हौवाफा इसोर अपारेसन जानानै बिनि गाराया दासिमबो हामाखै बिथांनोबो नोङो फाहामथायखौ होदों आफा गासैखौबो हाग्राया नोंसोर जों मुवा मोनसेबो नङा जोङो दिनै सरासनस्रा दिनै जोङो नोंनियाव जोङो हौवाफा मुवा मोनसेबो जोङो मोनसे फुथुलाफोर बायदि नोंजों बाहायजानाय हौवाफा इसोर जों दिनै नोंनियाव गथायदों नोङो जोंनि आर'जखौ खोनासंबाय होननानै जों गेदेर फोथायनायजों नोंनियाव जों खौसेथि आर'ज खालामबाय आफा इसोर नों जोंनि आर'जखौ नाजावदों जेसेबां
लिस्टखौ होजाबाय बेफोरखौ नोङो नोंनि हामजानाय बायदि बयनोबो अबाफा इसोर नोंनि बोरखौ होदो अबाफा बियो जोंनि गोसो बायदि राहा जोंनि गोसो बायदि इसोर बियो जाथोंसै आफा इसोर जों नोंनियाव गथायबावदोङो जे थांखिखौ जिसु वाइसिया लानानै आवगायदों नोंनि ख्रिस्ट'नि नोंनि लामायाव अबाफा बियो नोंनि नैबे बर'बादा मण्डलनि गेजेरजों आरो नैबे गिदिर फसंथाननि गेजेरजों बियो जाफुंसार खालामगोन आरो आफा जोङो बेखौनो नोंनिफ्राय हास्थायदों नोंनि बोर आरो हेफाजाबखौ होनानै जोंनि जिसु वाइसि आरो बे मण्डलनि गासै ख्रिस्ट' जिउआव जाफुंखांनाय सुबुंफोरखौ अराय सम दैदेनगोन बे मिजिं भरसाखौ नोंनियाव गथायनानै गासै बाखि समफोरखौ भरसा खालामनानै